खुलुमबाय लोगोफोर अखाबो हादोंना थिंनि आवाजा जोंनाथ' आरो जेबो माबा गैया थिंनि आवाजा एसे बारा जानो हागौ थ' बाथ्राया दिनैहाय मोनसे स्टेटमेन्टखौ आं नुनाय मोनदों बिथां जोंनिनो बिटिआरनि सिएम प्रमद बर'नि बिथाङा मा बुंदों एसे खोनासंग्रोना लानि दै अब्लाना एसे मोजांसिन बुंनो मोजां सुबिदा जागोन होननानै आं सानो যে এই সিদ্ধান্ত বহুত বছৰ আগতে হ'ব লাগিছিলে কিন্তু যোৱা চৰকাৰৰ সময়ত কিয় নহল এইটো আমি নাজানো তো আমাৰ চৰকাৰৰ সময়ত আমি ইতিমধ্যে এইটো সিদ্ধান্ত লৈছো আৰু এই সিদ্ধান্তৰ দ্বাৰাই মই ভাবিছোঁ যে দীঘলীয়া যিটো বড়ো সংগ্ৰাম আৰু ইয়াৰ যিটো স্যাক্ৰিফাইস যিসকলে কৰিলে যিসকলে জনগোষ্ঠীটোৰ কাৰণে বহুতখিনি অৱদান দি গ'ল এই সকল ব্যক্তিক অধিক সন্মান দিয়া হ'ব আৰু বড়ো সংগ্ৰামটোৱে যিটো উদ্দেশ্য লৈ পেলাই সংগ্ৰামটো হৈছিলে আৰু আজি বাস্তৱত যিখিনি ৰূপায়ণ হ'ল এই গোটেই সংগ্ৰামৰ যিটো মৰ্যাদা সেইটো আজি পুনৰ আমাৰ মাজত দাঙি ধৰা হৈছে এনেকা মই ভাবো এই কাৰণে মই আমাৰ চৰকাৰৰ जि थांखि लानानै नांनाय ना नोंनि बे रिजननि थाखाय नाङाखैमोन बे सोरबा आबसुब्लाबो सोरबा इउबिपिअब्लाबो सोरबा एनडिएफबिब्लाबो बे रिजननि थाखाय बे थांखिनि थाखाय नाङाखैमोन नों बुंदों जे दा जि थांखिनि थाखाय नांदोंमोन ना बे थांखिया नोंबो नाङाखै बिनि थाखाय बे रिजननि थाखाय मानि थाखाय नांदोंमोन नोङो अनलि नोंनि नांनाया बर'नि उदांस्रि ना बर'लेण्ड इउटिसि बा स्टेट बिनि थाखायसो नोंबो नांदोंमोन सोरबा सासे रिजननि थाखाय एफाराब मा खालामजायाखै बुथारजायाखै गोथां गोब्राम हाथारहैजायाखै गोथां गोब्राम देथारजायाखै आर्मिजों सोर गावथारजायाखै एबसुफ्राबोथ' गोदोहाय जेब्ला आन्दलन खालामदों एबसुआबोथ' दिनैहाय गावथारहैजादोंना देथारहैजादों आर्मि पुलिसफोरजों दिनैहाय बै देथारजानायफ्रासो मिथिगौ माबायदि साइसआव देथारजादों आरो माबायदि हाथारजादों बे रिजननि थाखाय हाथारजायाखै देथारजायाखै बेफोर गासैबो कमप्लिट जादों नामा दिनै नों जिखिनि बाथ्रा बुंदों नि खोथाखौ बुंनोबा गोलाव जागोन गोलावनो एसे खोनासंनो बार'रब मोनलायगोन आरो नोङो दिनै जिखिनि डिक्लेयार खालामदों बेफोरखौ बै समाव मानो खालामनो हायाखैमोन 2024 बिनि थाखायसो नोंबो दिनैहाय बे बुस्थुखौ जाखिनि डिक्लेयार खालामदोंना खालामगासिनो दङ होननानै आं सानो थ' दिनै हारिनि बाथ्राखौ बुङोब्ला गोलाव सम जायो आरो एसेल' बुंनानै आं बेखिनियावनो दोनथ'नो सानदों दिनै बिथाङाबो मा अनलि गावनि गाद्दिखौ गोमाजानो थाखायसो बियो बेखिनि बाथ्राखौ एसे एनै बुंफ्लाबायगासिनो दङ जेब्ला 2024 मोनफैगोन फाउन्डेसन एसे खालामनानै हैगोन बिनि उनाव स्रि थालायगोन 25 सफैगोन बिटिसि इलेक्सन बे समाव एसे खाम्फा गायसननानै होगोन बास बेल' बेफोर गासैबो पलिटिशियानफोरनि बुरखायनाय राव बेफोरो थ' दिनैहाय गोलाव बाथ्रा बुंनो नागिराखै आं बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि